खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी एनडिबि नि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथाङा बर' हारिनि सासे हिर' बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल नि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि एनडिबि नि गायसनगिरि रन्जन दैमारीजों लोगोसे गोबां मानि बारग' एनडिबि बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय बारग' एनडिबि नि दैदेनगिरिफोरा हर सान खामानि मावबाय थादों आरो बे समाव दिनैनि समाव रायजो राजा बिटिआर नि रायजो राजा थामहिनबा बर' रायजो राजानि खुगा खुगा एनडिबि नि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनाय एबा उदां जासिगोन बाथ्राया गोबां मानि गोसारगासिनो आरो गोबां मानि सावराय जानाया जायगा मोनगासिनो दं आरो बेखौ लानानै दिनै इउपिपिएल नि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा रन्जन दैमारी बिथांखौ बर' हारिनि सासे हिर' होननानै बाख्नायदों आरो बाथ्रा फोरमायदों जेराव रन्जन दैमारी बिथांमोननि थाखायनो दिनै बर' हारिया दिनैसिम बेबायदि प्लेटफर्म एबा बेबायदि स्टेजआव सफैबाय गोजोन थासारिया सफैबाय होननानै बाथ्रा फोरमायदों राजु कुमार नार्जारी बिथाङा जेराव बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव दे रन्जन दैमारी बिथांमोना बिटिआर गोजोन गोरोबथा खालामना लाबोनायनि थाखायसो दिनैनि समाव बिटिआर ओनसोलाव गोजोन आरो खौसेथि जौगानाया फैदों होननानै गोख्रों बाथ्रा फोरमायदों जेराव रन्जन दैमारीखौबो बिटिआर सरकारनिफ्राय इसिङारिजों मदद होनानै खामानि मावबाय थादों एबा मदद होनानै उदां अख्राङाव लाबोनो थाखाय खामानि मावबाय थादों होननानै बे समाव बाथ्रा बुंदों राजु कुमार नार्जारी बिथाङा जेराव रन्जन दैमारी बिथांखौ इन्टारिम बेलनि एबा गाबोन फैगौ 29 खालाराव रन्जन दैमारीनि इन्टारिम बेलनि थाखाय हियारिं दं बे हियारिंनि थाखाय रायजो राजाखौ खावलायदों आरो आरज गाब रन्जन दैमारी बिथांनि इन्टारिम बेलनि थाखाय बर' हारि नाङैनो आरज गाब जाहाथे बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैयो लोगोसे रन्जन दैमारीजों लोगोसे जाय बिथांमोना एबा हारिनि थाखाय खामानि मावनानै बिग्रायनानै जेलाव दङ बिथांमोना उदां अख्राङाव फैनो थाखाय बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बर' हारि नाङैनो रायजो राजा नाङैनो आरज गाब जाहाथे बिथाङा उदां अख्राङाव फैयो बेखौ हास्थायदों इउपिपिएल नि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथाङा आरो बिथाङा बाख्नायदों रन्जन दैमारी बिथांखौ बर' हारिनि बिथाङा सासे हिर' आरो रन्जन दैमारी बिथांमोननि नाजानायावनो दिनै बिटिआर गोजोन गोरोबथाया जादों लोगोसे बर' हारिनि गेजेराव बिटिआर नाङैनो गोजोन खौसेथि जौगानाय फैदों होननानै राजु कुमार नार्जारी बिथाङा फोरमायदों बिदिब्ला दानिया फैदों रन्जन दैमारी बिथांनि जेलनिफ्राय उदां जागोनखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों राजु कुमार नार्जारीया बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि रायजोनि गेजेराव बेबायदि खुला मेलायै बुंनो हाया जायफोर मानसिफ्रा दिनै जोंनि रन्जन दैमारी सारखौ जोंनि जोबथेसालिनिफ्राय बख'फिननायनि हाबाफारिखौ लाबाय थादों बिथांमोनाव सोंबा नोंथांमोना मिथिगोन जोंनि सरकारा जोंनि दैदेनगिरिफ्रा बिसोरखौ माबायदि मदद होदों सिंजों सिं जे जों मदद होगासिनो दं जों जे खामानि मावगासिनो दं बिथांखौ जोङो जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै लाबोनो रन्जन दैमारीया जाहैबाय जोंनि हारिनि सासे हिर' बिथाङा जाहैबाय जोंनि दैदेनगिरि जोंनि बर' माहारिनि थामोनथा रैखाथि आरो मोनथाय बेखौ एनश्योर खालामनो थाखायनो बिथाङा गावनि दिनैसिमनि जिउआव जोबोद गोब्राब खामानि मावबाय बिथाङा जोबोद जुदि बर' माहारिया दिनैनि थाखोसिम सफैदोंबा बेयाव रन्जन दैमारी सारहाबो गोबां बिहोमा दङ बिनि थाखायनो जों बयबो लुबैयो जोंनि रन्जन दैमारी सारा थाबैनो जोबथेसालिनिफ्राय ओंखारबोनांगौ माखासे दायाव जेलनिफ्राय आं दहायनो बुंदों जे मददखौ जों होबाय थादों दिनैहाय जायफोर सुबुंफ्रा बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बरननायाव दैदेनगासिनो दङ आयेननि खामानिखौ मावगासिनो दं सुप्रिम कर्टआव खामानि मावहैगासिनो दं लयारफोरजों खामानि मावगासिनो दं बेखौ नोंथांमोना सोंबानो मिथिगोन आं बुंलायनांगौ बाथ्रा नङा बेयावहाय जोंनि इउपिपिएल निफ्राय बेयाव फुल सापर्ट दङ आरो जों इसोरनाव आरज गाबो जे रन्जन दैमारी सार